खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे अडिअ क्लिप। बे अडिअ क्लिपआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ थोंजों हुमखि होदों। प्र खालिस्ताननि आफादा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ हुमखि होनाय अडिअ क्लिपखौ माखासे खौरांगिरिफोरनो हरनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ हुमखि होनाय अडिअ क्लिपआ गुरपातवान सिंह पानुननि। हुमखि होनाय अडिअ क्लिपनि बादिब्ला आसामाव सिख माहारिखौ हाराहास्ति आरो थि रोखोमनि बेबहार खालामाखै। लोगोसे प्र खालिस्ताननि लिडारा हेमन्त बिश्व शर्माखौ प्र खालिस्तान सिख आरो भारत सरकारनि गेजेराव नांनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बुंदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेबादि हुमखि मोननायनि उनाव गिबि मन्थ्रिनि रैखाथिखौ गोरा खालामनानै होबावबाय। लोगोसे बे हुमखि होनाय जाथायखौ लानानै आसाम कंग्रेसनि गाहाय भुपेन बराया टुइटनि गेजेरजों आसाम पुलिसखौ गिबि मन्थ्रिनि रैखाथिखौ बारायबावनो थाखाय खावलायो आरो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया जेब्लाबो उदखारिनि हेंथायै गसङो होनना टुइट खालामो। आसामनि जरहाटआव सिनाय मोनै दुथांफोरा पुलिसनि हानजाखौ गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव सासे पुलिस अफिसारा गोब्राब जखम जायो। बे जाथाया जादों जरहाट जिल्लानि फुलिबर थानानि सिङाव थानाय बरहुस गामियाव। बे गामियाव जेब्ला पुलिसनि साबा हानजाया मोनसे केसनि दायनिगिरिखौ खानो थांदोंमोन, बेबादि समावनो साथाम सिनाय मोनै दुथांफोरा गोबौ हाथियारजों गाग्लोबो पुलिसनि हानजाखौ। बे जाथायाव जखम जानाय पुलिसफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो CRPF आरो पुलिसनि हानजाया जाथायसालियाव नुजाथिहैयो। नाथाय पुलिस आरो CRPFनि हानजाखौ नुनानै दुथांफोरा जायगानिफ्राय खारखोमायोब्लाबो साथाम दुथांफोरनि गेजेराव सासेखौ हमनो हायो। इउरप हादरमानि गंसे हादराव इंराजि रावखौ बेन खालामदों। मुलुगनाङैनो एबा मुलुगनि बांसिन हादरफोराव इंराजि रावा बाहायजायो। बेबादि समावनो इउरप हादरमानि गंसे हादराव इंराजि रावखौ बेन खालामनो थांखि लायो। इंराजि उच्चारण खालामब्ला इटालि हादराव 82 लाख जुरिमाना होनांगोन। एन्टि कराप्सननि हानजाजों फिन सासे लाट मण्डलआ रां घुस लानायनि दायाव हमजादों। आसामनि करिमगन्ज जिल्लायाव आसामाव थांनाय बोसोरनिफ्रायनो खामानि मावनायनि मुङाव रां घुस लाग्रा सरखारि मावख'गिरि बिबानगिरिफोरखौ सासेनि उनाव सासे एन्टि कराप्सननि हानजाया हमगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो दिनैबो सासे लाट मण्डलखौ रां घुस लानायनि दायाव हमदों। करिमगन्ज जिल्ला बादारपुरनि सार्केल अफिसनि लाट मण्डल जयसाब हुसेन लास्कारा हानि खामानि मावनायनि मुङाव रां घुस लाबाय थानाय समावनो एन्टि कराप्सननि हानजाजों हमजायो। बारग' NDPफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जायैनि सायाव डक्टर अनजालि दैमारिनि बिबुंथि। गासैबो खोथाया रोखा जाजोबनो हमबाय। बे एकर्डआ जुदियाव गोजोन एकर्ड, बेखौ नुवाखैसै। गोजोनखौ खुगाजों बुंनानै गोजोन फैबाय होननानै फोसावनायजोंनो गोजोना फैया। गोजोना फैमारनायखौ जों साफ्रोमबो रायजो राजाया हमदांनो मोननांगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।